जों गाज्रि मोनो नों बेयाव फैदोंआबा जोंलाय मानो गाज्रि मोनो दिनै नङा माने आइया बिदि खालामबायना नाथाय मेहेराबा नोंनाथ' गारियाबो मोजाङै हामजोबाखै ओमफ्राय मानो बिदि फैनांगौ नोङो जेबो नङा बास नोंसोरखौ नायनो फैबाय आरो दे आबा जिराय दे दसे रेस्ट लाथ' नांगौ उनाव रायलायगोन दे बेफोरखौ बिदि खालामनाया मोजां जायासै आइना ओमफ्राय बिफा आं बेयाव नोंसोरजों थानो हागोन ना आयै मा होनदों माने नोंसोरजों थानो हागोन ना आङो बेयाव आयै न'आव थांनो बाथ'दोंलै आङो नों आयै होनदों आबा आंखौ न' आंनि बिफानि हिनजाव नालाय मानेथ' बिमायानो जाहैबाय नङा होमबा बर'नि आयै होनबाय आरोलै बेलाय मा गिदिर बाथ्रा नाथाय आंनि थाखायथ' बिराद गिदिर बाथ्रा ना गाबोन रायलायनोसै आयै नोंलाय माथो सानदों सोरबा खि मेहेरा आखाइ गोजा फैदों नोंनि फैसाखौनो लाबोखाजोब्बाय आङो बेखौ होनो मेहेर नों जिद्दिबा आंबो जिद्दिखाना थागोनथ' आं बिफाजोंनोलै आयै जेखि जाया कन्डिसन मानो दांसै आं जेबो नै सोरां गाबोन फैसाखौनो नोंनिखौ एसे आंनिखौ एसे दिरुननानै लायनोसै जोंनावथ' एकाउन्टाव एसे दंखायोआनो ना दंनायाथ' दङमोनलै औ बेजोंनो माबा नङा माबा मोनसे खालामनांगोन ना जोंहा न'बो बानायनांगौ दङ दाथ' आरो जोंहा बाबा सानाबो फरायनायाव एसे मोजांमोन ना बांद्राय नांथारगौ जायोब्लाथ' आरो बेबो माबा नङा माबा मोनसे खालामनो हागोन ना बिजनेसानो होन जेखियानो होन दे उननि उनाव नायनोसै आरो मा जायो बेखायनो नों एख' टेनसन लानांगौ गैया मिन्थिबाय दे होमबालाय अरे ओइ मा जाखो होनदों आङो मुलियासो थाब थाब जाबाय थानानै बिदि जाखो नामा होब्रा ओइ जुरि अरे आयै माथो जाखोब्रा बेलाय माइनाव माथो जायोब्रा नोंलाय दे आफा बोरैबा मुलि जानानै बेफोरबायदि जादों दा माथो खालामलायखोलै बिफा नोंलाय बोरैथो बिदि बिहुस जालायलायना रायलायखो नोंलाय मानसियाथ' दासो मोजांमोन ओइ जेबो खालामाखैलै आं आबा दे होमबालाय बिहामजो दसे उन्दुनानै थाथ'दो मुलियाबो जाबाय थानाय जायो नालाय बेनो जाखागोन बियो आयै खर'आनो बोरैबा माबाथारदों आंना दे मुलिखौ जाथ'नांला होमबालाय नै आबौ मेहे दे थुदो दे जेबो नङा दे मोजां जागोन ना दा ओमफ्राय खर'ल' गिदिंदों ना आरो बेलेग दंबावो नङा खर'आल' बोरैबा गिदिंदों आंखौ बाखि जेबो नङा दे होमबालाय ओइ रायलायनो लुगैदोंमोनलै आङो सोरजोंबा आरोना सोरजोंबा माने जायजों आं रायलायनो लुगैदों बेजों आरोना ओमफ्रायथ' एसे मोजां फट' खेबना लाबोखाबायमोन आं साला दाथ' फनानो गाज्रि जादोंबा मा जाबावनांगौ जाखो ओइ ओमफ्रायथ' नङा माने दाथ' जमासो उन्दुनांसिगोन ना आयु ओइ बोरै जानांगौ जाखो बिदिबालाय ओमफ्राय दाथ' आंबो फैथारबायना बाब ख्रिस्टमासावबो माथो आलासि जाहैनांगौ दंमोन माथो आंहा दाथ' आरो जानाय नंला बायदि मोनबाय आङो दाथ' दुखुसो मोनसिगोन ना सिख्लाफोरखौबाथाय रावखौबो दुखु होनो बायोलै आङो मेहेरना अननायानो ना बारा जे मोनबाथ' हाथरखि मोनावसो थांगौमोनलै आङो नाथाय माबोरै थांनो आङो मा होनना थांनांगौ जाखो नाथाय जेखियानो जाया मानो थांखागोनलै आङो मानिनायाव गैयालै जायखौ खेवना मानो नोंनि सायाव बांसिन अननाय दंलै आंनाव बावदोंसोना ओमफ्राय बेखौबो दाना आंनो थैहोग्राखौबो सिख्लाखौ नागिरनांगौमोनलै सोरमोनबा जायखिजाया आंनि जिउखौ सेबथ' खालामदोंना बियो र' बेखौबो लोगो हमगोन जायखिजाया मोजाङानो जाखागोनलै बियो गोसो गोरबोनिफ्राय थेंकिउसो बुंनांगौना बेबि
आयंआनोथ' मिथिगोन ना बिसोरनोथ' लाबोदोंना एसे उनाव सोंगोन आं र' गावनि नाम्बारबाथ' दानो हरफिनगौमोनलै आङो नाथाय ओमफ्राय गावनाथ' फनानो गैयाना बेसेरा रावबो गैला आरो बिसिना न'आव दाख्लैबो खोनाबोनानै मोजां मोनथाराखैलै आङो न'आ माने बेलेगनाव थानो बोरैबाना माबोरै थागोन बेलाय ओमफ्रायथ' आंलाय सानदोंमोन आयंखौ लानानै थांगोन आरोना बिसिनाव आबैखौबो आरोथ' जोंखौ हेल्पबोथ' खालामदोंना बे थै माबा मोनसेसो बेलेगसो जाना होबायना मोनथियालै मानो गोसोखांफ्लांबाय थादोंलै मानोबा दाबा माबोरै दंथाय मानसिया माने मोजां नाङो आरोना नोंखौ लोगो मोनबानो बोरैबा मोजांल' नांखायो देनाय आदा सोरखौ साननानै एरै थादों नोङो नङाथ' दे ओमफ्राय खिन्थायालाय खिन्थायासै मादैयासो लिंहरनो खिन्थादोंमोन दे दा दसे थानानै थांगोन आं मानोना नानि मेहेरनो जे जाय थै होदोंमोन ना बे सिख्लाया माबे बेस्रा बेबो बिराद दुखु नांथावथारलै दाख्लै थांना मोनथिबोबायना आङो आयौ मा जादों आदा आं हजों थांना मोनथिबोबायना बिमाबो गैया बिफाबो गैयानोलै औ ओमफ्राय मालायनावसो थाबावग्रा न'आव थाबावाना आंलाय सानदोंमोन आइमोनखौ लानानै थांगोन ना बिसिनाव खेबसे ओमफ्रायथ' दा नै बेलेगसो जालायबायना मा दुखुनांथाव माथो बेनोथ' माने जोंनिफ्राय माबा मोनसे हेल्प खालामफिननो सानदोंमोन आरोना आङो दा आरो बिदिसो जाबायना थाथ'नांसिगोन बेनोथ' दा जेरावखि गैया मानो खुसि थाबानो जाबाय आरोना आदा बिसारा दा गुबुनावसो थायोबालाय ओमफ्राय मा मुं बिनिया आइ डन्ट नो सोंनायानो जाथ'वाखैमोनलै आं नानि मानसियानो एसे मोजांबा मुङाबो मोजां जाखागोन खोमा सोरां सोरबा फैदों नामा ओइ सोरां खेवैनाय सोर फैदों होनदों आङो ओइ थांदों सिखारथारा आं दानो गुसुआ ओरैनो दानो सोरांथारबाय आरो नै गासैबो उन्दुलांजोबथारदों आंल' सिरि मोनथारलायबाय सोरथो थांखो बाहेरायावलाय ना बेवाइफोरासो बाहेरायाव ओंखारलांदोंमोन नामासै बेबो उन्दुगादुराया थाथ'थोसै दानो सोरांथारबाय ना गामि खाथिनिसो सोरबाफोर फैदों नामा दानो सोरांखो ना माखोसै मेगनफोरानो दानो उन्दुनो थोथाराखैमोन आंना नै माथो सोराङाखैनोलाय अब्ला बे दरखौलाय सोरथो खनथाम बुनानै गालांखो आंथ' नंदोंमोन सोरबा गामि खाथिनासो फैदोंमोन नामा नाथाय माथो बेफोरलाय दाथ' हनै खोमसियानो दंबावो सोराङाखैनो आरो जोंनि न'निफ्रायबोथ' रावबो ओंखाराखैना बाहेरायाव सोरबा दङब्लाथ' गाबसिगौमोन माथो सोरथो अब्ला बिदि दर बुनानै थांखोबा मालाय उन्दुनाया डिस्टार्बनो ओरैनो गोजां बोथोरफोराव उन्दुहैफिनसैहाय आङो मावजिफोरसो मोनदांहाय बेबायदि हरावलायसो फैनोसै दाथ' बेनि सायाव गोजां बोथोर ना ओहो ना सिमां मोगथांसो नुलाबायखो आंलाय दाथ' जोंहा हनै रावबोखौनो सिरिखौनो मोनाखै आंल'सो सिरि मोनबाय सिरि नोंबो सिमांसो नुखादों बियो नोङो नै आबौ साहाया गोथाव जादोंना गोथाव जाया मानो जानो आबै ओइ ब्रादार गुड मर्निंलै आबै सिखारबाय नों आबौ दे होमबा जिरायथ' आं साहा लायनि आम रियेलि सरि आबै नाथाय आं साहा लोंनो बायोना जौसो लोङोलै आसोला आबै जौ लायना होफैबा दानो लोंगोन ना नंगौना बिदा वेल बाथ्रायाथ' नंखाय नङा नंगौआनो नुबाय नोंसोरलाखौ आबै ओइ बिदा एसे गामिफोरखौ नायथिंलाबायनोसैलै आङो माबायदि बियो जायखिजाया बांद्राय गोजानाव दा थांदे आबौ दे गथ' गोरलै नङाना बे आबै फै थांफानोबा बिदा आसोला जेरावखि थाया मानो दलर थानायाव गैयालै गामि आबै राइट
बेफोरनि बारहावाखौबो जानाय नायनोसैब्रा आङो थांदो आरोलै अके बाय न' गोदानावथ' सिमांफोरखौनो बारा मोजां नुवासैलै आंलाय सानदोंमोन हाथरखिखौसो नुगोन नामा गैया सिमांफ्रावबो फैयासैना ओइ आबै जोंनाव मानो फैखो बियो आयौ आंनि आबौसोना दे फैयोबालाय फैथोसै जेबो नङा नोंहा जेबो साननाङा दे आबौ दे बिमायानो अनसै नालाय माने आंना आरोना आबै बा जायगा गोदान ओरैसो आरोना जायगा गोदानानोथ' र' ओमफ्राय नोंलाय बेफोरबायदियाव थानो हागोन ना आबा गोदान बुस्थु होनबाथाय मेहेरा मोजांसो मोनो आरे बा औ गोदानखौलाय ट्राइसो नायनांगौ दा बेफोरखौसो होनोब्रा चेलेन्ज लाइफनि मेहेरा बेफोरखौ एक्सेप्टसो खालामो नायनांगौसो ना माबोरै सोलियो नंगौबोथ' आरो हायाबा बेफोरलाय लाइफनि मोनसे चेलेन्ज बायदियानो जाहैबायथ' आरो अ माथो सानदोंमोन होनबालाय नेक्स्ट लेभेलावल' सहैनांगौलै मोनथिबायना बिमा मार मोजां मोनखायोलै आङो आबा नों बेफोरबायदि बुङोब्ला इस नंगौना नंगौथ' आरोलै नंगौ दा आबा खियानो जादोला ओमफ्राय बोरै नांदों आंखौ माने मोजां नुदोंना नोंहामजोफोरा फसायखागोन ना बिहामजोफोरखौथ' आं मिथिला जायखियाथ' मोजाङाथ' नुखागोन ना बेथा आरोथ' हामा नङाना दानो नोंहा हिनजाव गोसथोनाय जायाखै दे ओइ गोसथोनायालाय माब्रा आंबा सोर सोरखौ मेगन खेबना दोनदों उनाव नायबानो जाबाय दे आयै गथ'आ मा बुंदों बे दानिफ्रायनो दानि जुगावखि सोरबा सिंगेल थाबावना मालाय जोनोम जानायनिफ्राय फैखाजोबोलै आयौ दे होननाया उनाव जाबाय थाथोसै ओमफ्राय मोजाङै दंना नोंनि सेरावनोथ' गसंनानै दं माथो आंलाय औलै थाब थाब हामनांसिगौ नोंबो आंबो दासिमबो आलुआसो बाहेरायाव दंना मेहेरा जानांगौना नोंल' नङा बिथा आंबो जागोन बे आलुखौ अमा बेदरजों जोंखौ बिदि खालामदोंमोन ना बे खोथा गैया गावखौनो उल्था फाथायाव नांगौ गोजौआव बबेयाव थाखुमानो बेलाय नोंथ' गवालै बेथार' नंमारगौबो बे सासे सैमाखौबो साजा होथारनांगौ मेहेरा बुंदों नालाय खालामखागोनबो गौखाया बे आलुआ बबाव खारनो नोङो खार नोंखौथ' जेरैनिफ्रायबो नागिरगोन फाथालनिफ्रायबाबो नागिरगोन दाथ' नोंसोर टेनसन लानाङा आंनि बिमानाबो गोरोन्थि जाबायना आबा नोंनि नोमाया मा खालामा बेफोरखौ बारा साननो नाङा नोङो टेनसन लाबाय थानो नाङा मानो होनबा नोंबो दाबो मोजाङै हामजोबाखै एसेबां गिदिरनिफ्राय खैफोदनिफ्राय नोंबो दासो मोजाङाव फैहांदों दाथ' बाखि जोङो दङ ना दे नों जोंखौ गावनि सानानै रेहाय फैदों मोजां नांदों गोसोआ जों बयबो नंगौना औ नङाबा माथो नोंनि आफायाथ' मार हेपि जाखादों लोगोसे आबै आबौ बेबायदि दा समाव जुदि फिसौलाफोरा खाथियाव थायोब्ला सोर बेबायदि हौवा मोजां मोना जानो बेथा आरोथ' मोनसे बाथ्राया मा मोनथिबायना जोंनिफ्राय मा थांदों मा थाङाखै बेफोरखौ जों एसेबां मानि दुखु जादोंब्लाबो नाथाय जोंनि गोसोआ दायो गोरासो सना मिथिबाय लोरबां नङा आरोथ' दायो नोंबो जे फैबावबाय नंमारगौबोथ' आरोलै दिनै बिसिनिफ्राय गासिबो सेजोबजादोंबाबोथ' गासिबो दंजोबो माथो ओमफ्राय आंनि आइजों दिनै बेनाव गासिबो दंजोबो फैसा थाखा गासैबो नाथाय बेजों सोर दङलै रावबो गैया माथो आफायाबोसो गैबावा जानांगौ बिदि आखलावनो बिदि खालामजायोलै बियो दाथ' आंबोथ' गैयाना नोंजों आयै होमबा सानना नायलाय राजा बेथ' मोजां जायासै आंनि आबा मेहेरा बे सोरांजोंसो थांदों गथ'आनोथ' मानो बिदि जालांखो बेलाय नुबाय आंनि आबा मेहेरखौबो सेखौनो नागिरगासिनो बे जेरिया राजा आं आंनि आबानि अनगा थानो हानाय नङा दे आब' बेफोरखौ सिन्था खालामना ओमफ्राय आंनि आबा मेहेरा बागै माबायदि गासैबो होफिनजोबनो खोन्थादों आब'खौ बिदि खालामहोफिनथारालै आङो जालानि अननायाव बियो गासैबो नामखौ खालामफिनजोबाना न' आब' नों जेबो दुखु जानो नाङा मामाय मेहेरा फैफिनखागोन औ गाबोननो फैफिनगोन बियो आरो बे थानो हानाय नंखाया आं मिथिखागौ आंनि फिसालाया माथो अब्लालाय नाथाय नों बिनि खोथाखौ मानिनो नाङा आब'
लासै लासै मानो होनबा बे दाबो बुजिनाय जाथ'वाखैना माबा उनाव नोङो गासिबो सेना लाजाजोबबा सासेजों मोजां मोनसे दायथ' खामानि मोजां जाखानायखौ बरबाद दा खालामसै नाथाय बाबा मेहेर नोंथ' आंजोंनो फैफिनखागोन सरि सिस नैबे साननैसोआव आङो नोंखौ लोगो हमफैनो हायासैना खेबसेबो ओमफ्रायथ' आइयाबो फनखौ अबाव बानायहैदोंथाय दासिमबो बिबाबो लाबोआखै बियो दे आगै जेबो नङा आरो ओरैनोबाबो दायो नोंहा एसे रेस्ट लाखानांगौना आगै रेस्टखौथ' बोरै लानोब्रा गोसोफ्रानो मा खालामखो बिमाया आंना आम रियेलि सरि सिस मोनथिबायना नोंनि फेमिलि माने आंनि फेमिलि नङा होमबा नाथाय आइनि थाखायनो बिदि जानांबायना दिनै दिस इज नट डान मोजां जायासै आइनि खालामनाया बिदिया औ माया मादैनाबो जाजायासैमोन आरो माबाफोर डिस्टार्ब मोनबावदों नामा एसे मा फाग्लानिफ्राय दाथ' आंनि थाखायनो आगैया बिदि गुलि गावजाबाय आरोबाव न' बेफोरबायदि जेबो नङा दे अके नोंल' मोजाङै जल्दि हामग्रोदो ओइ आंनालाय मा हामबाय होननानै साननानै लाबानो जाबायना बिमानि खालामनायखौ मोजां मोनथाराखैलै आं सिस मोनथिबायना That's why I'm here just because of my mom गासैबो बेफोरबायदि जाजोब्बाय जाय बाथ्राया गोरोन्थि नालाय गोरोन्थि दादियाबो एसे गाज्रि नङामोन दादि सोराङा नाथाय मादै मायासो बुजियासै मोनथिला दे आरो माबा मोनसेथ' खालामनांगोन ना मेहेर बिमायाबो आंना अख्रालै नाथाय नोंबोथ' मोनथियाना आयै नोंनि अख्रानि अख्रा फिसालाना आंबो मेहेरनोबो जेखौ नांगौबाथाय नांगौ आरो जुदि नांगौखौ मोनाना अब्ला खेंख्रायैबाबो लागोन आं जुदासोलै आयै नोंसालायाबो मोनथिना लाखा नोङो गामिफोरानोथ' बोरै जाखो समायना सिख्लाफोरबो गैया नामाब्रा खाथि खालाफ्राव नायजागौमोनलै एसे आयै सना हाथरखि नोंखौसो बहा नुबोनांगौ जाखो आंलाय फनखौनो गोदान बायनांसिगोन र' साला बिमायाथ' दासिमबो होआसैना स' लोगोफोर आंहा थांथ'नोसैलाय नै ओमफ्राय लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडाव औ लोगोफोर बयनिसिमबो थेंक इउ थाबाय मानो होनबा नोंथांमोना जेब्लायबो माने जोंनियाव आरोना जायफोर नोंथांमोना जोंनि भिडिअखौ माने नायनानै 2000 लाइक खालामना होथारखायो आरोना माने जों गासैबो भिडिअआवनो गोसोफ्रानो स्राय मोजांल' मोनखायो देनाय औ माने जायफोर बिथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानैल' थाङा आरोना लाइक होलांखाथारो गोसोफ्रानो गोजोननायल' मोनखायोलै दे होमबा ना गोदान एपिसडजों लोगो मोनफिनसिगोनलाय दिनैहाय थांथ'नायसै कमेन्टसफोराथ' ओरैबायदि मोजांखाना लोगोफोर रावनिखौबो बासिनो हाखाया आरोना आंनिफ्राय ओमफ्राय बेखायनो बयनिसिमबो बाय बाय आरोथ' मालाबा फारि फारि माने फरायना होगोन दे लोगोफोर कमेन्टसफोरखौबो